हेलो लोगोफोर दिनै आं मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआनो जाबाय लोगोफोर टुडे आई विल टॉक अबाउट मिस्टर चैतरन्जन बरा एंड हु इज चैतरन्जन बरा मानो बियो जोंनि ससाइटियाव इन आवर ससाइटि कन्सपाइरेसि कनफ्लिक्टिं कन्ट्रोभार्शियल दिनै मानो खालामखो लिडारफ्रा बुंदो दैदेनगिरिफ्रा बुंदो बयबो ज' जानानै अल टुगेदारलि बुंदो जोंनि बर'नि गेजेराव जि इउनिटि दङ बे इउनिटिखौ दिनै बिथाङा जोंनि बर'नि गेजेराव बर' समाजाव बर'नि ससाइटियाव दिनै बेबायदि मानो बुंजाखो गोरों गोरा लिडारफोर दं मानोथो बिदि बुङोखो होदो ज' लोगो लादो बयबो ज' जानानै बिथांनि सायाव स्ट्रंलि एक्सन लादो लानांगौ एक्सना थाबैनो गावजों गावबा बखिलायनो हायो दिनै केस होलायनो हायो दिनै मानोथो बिदि बुंजानो लाजिनाय मोनाखिसै दम दङब्ला बे पावाराव थानाय लिडारफ्रा बेखौ 180 बार नट अनलि 180 अल आसामाव केस हो बेहा बेबायदि बुंनायनि राइट्स गैया स' रायजो राजाफ्रा भिडिअखौ नाय शेयार खालाम आरो मोनसे खोथाखौ आं बुंगोन देयार इज नो डिफारेन्सिएसन बिटुइन हिन्दु एन्ड ख्रिस्टान आं बे मोननै खोथाखौल' रायलायगोन नोंथाङा जुदि हिन्दुब्ला हिन्दुखौ नोङो फुजिनानै वर्शिप खालामनानै मोजां मोनदोंब्ला नोंहा खालामबाय था नोंथाङा जुदि ख्रिस्टानब्ला ख्रिस्टान धर्मखौ लानानै नोंथाङा फालिनो मोजां मोनदोंब्ला फालिबाय था जोंहा बुंनांगौ गैया बाट दिनैनि दिनाव बेबायदि बुंनायासो दुखुनांथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट डोन्ट से लाइक दैट मिस्टार चैतरन्जन बरा अके नाउ यू आन्डारस्टुड आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन लोगोफोर जोंनि जेसेबां लिडारफोर दं लिडारफ्रा दिनैनि दिनाव माने चैतरन्जन बराखौ बयबो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरि जेसेबां लिडारफोर दं बिथांमोना दिनै बिथांनि सायाव गोख्रोङै एबा स्ट्रंलि खौसे जानानै बिथांखौ जोबथेसालियाव दोनहरनांगौ 420 रायजो राजाफोर जोबथेसालियाव दिनैनि दिनाव बावखुनु डिफारेन्स गैया देयार इज नो डिफारेन्सिएसन बिटुइन ख्रिस्टान एन्ड हिन्दु नोंथाङा हिन्दु जानो हागौ सोरबाया ख्रिस्टान जानो हागौ नोंथाङा ख्रिस्टानखौ फुजियोबा फुजिबाय था हिन्दुखौ फुजियोबा फुजिबाय था बाट जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन गावजों गावबा लिडारफ्रा बखिलायनो हायो ससियेल मिडियायाव दिनै पावाराव थानाय लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा मानोथो जेबो बुंनो हायाखै होदो बुंदो साउटिं खालामदो अप्रेसिभ खालामदो गावजोंबा जाम्बा माबा माबि हेन टेन एटसेट्रा बेफोरबायदि बुंनायाव गावजों गाव केस होलायनो हायो बखिलायनो हायो दिनैनि दिनावलाय मानोथो दैदेनगिरि लिडारफ्रा जेबो स्ट्रंलि मानो खोथा बुङाखै साफा सानैया बुंदों सोरजोंबा थिनजादों गावहाय आमोखा नों बुंदोलै नों बुंनायानो थिग जागोन जों बुंथ'ला नै बेबायदि दिनैनि दिनाव बिथाङा दि बेबायदि खोथा बुंदों दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स लिडारफ्रा बेखौ स्टाडि खालामदो थिंकिं खालामदो बिथाङा मानि थाखाय बिदि बुंदों दिनै गावजों गावबा बखिलायनो हायो केस होलायनो हायो एफआइआर होलायनो हायो दिनै बेबायदि बुंनायाव जोंनि बर' हारिनि जि इउनिटि खौसेथि बेखौ दिनै बिथाङा जोंनि ससाइटियाव कन्सपाइरेसि एबा कनफ्लिक्टिंखौ दिनै लाबोदों मानो लाबोखो मानो बेबायदि बुंनो मोनखो बियो सोर बिलाय हु इज चैतरन्जन बरा सोर दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स मिस्टार चैतरन्जन बरा टेल मी नोंथाङा खोन्थानांगौ बर' हारिनि खौसेथिखौ दिनैनि दिनाव खैसार खालामनानै थेर बेथेर खालामनो नाजानायनि थाखाय दिनै चैतरन्जन बराखौ जोबथेसालियाव जोंनि दैदेनगिरिफ्रा दैथायहरनांगौ बयबो स्ट्रंलि इनिसिएटिभ लानानै बिथांनि सायाव एक्सन लानांगौ स्ट्रंलि आं बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन बाट इनटलेरेटेड जानानै दिनै बानायनो गोनां जादों बाव हिन्दु ख्रिस्टानजों जेबो डिफारेन्स गैया बिकज उइ आर बर' जों गासिबो बर' बबे धर्मखौ फुजियो फुजि जोंहा जेबो बुंनांगौ गैया बाट हु इज चैतरन्जन बरा बेनो सोर कनसिडार होखो सोर अर्डार होखो बेबायदि खोथा बुंनो
बेबायदि मर्यादाखौ सोर होखो बेनो बेबायदि बुंनायनि जैगता बेनो अर्डारखौ सोर होखो दिनैनि दिनाव आं मोनसेल' खोथाखौ दिनै आपिल खालामगोन जोंनि दैदेनगिरि एबा लिडारफोरखौ पावाराव थानाय जेसेबां लिडारफोर दं बिथांमोनखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामगोन नोंथांमोना बे चैत्र रन्जन बरानि सायाव गोख्रोङै एबा स्ट्रंलि माने एक्सन लानांगौ बिथांखौ जोबथेसालियाव हरनांगौ